माइआबो माइआ ओंखारजेनबायानो नै मालाय। हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर, आं दायो तरमुस बागान ओमफ्राय जोगोनार बागानाव दंफैयो आरो ओमफ्राय दा जोंबो माने मुदुफुल एसे गायदों नालाय, बेनि मोननैसो बुस्थु लांनो फैदों। ओमफ्राय दा बे जायबा मालिक बे खेथि मावदों नालाय, दा खेथिफ्रा माबायदि जादों, बेसेबां मोजां जादों, नोंथांमोननो दसे भिडिअनि गेजेरजों आं शेयार खालामबाय थागासिनो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। नैबे खन्द'आ फुरा जोगोनारनि जायगा गोजा आरोना लोगोफोर बेयाव। ओमफ्राय माखासे मुदुफुलबो दङ। ओमफ्राय बेयाव जोगोनारफोरखौ नायदो, बिराद बरिया फिथाइ थाइदों। माने नै फुरा जोगोनारनि जायगा गोजा इफोरनि, बिराद गुवार आरो एरिया, खिन्थु बिराद मोजां फिथाइ थाइदों। ओमफ्राय दा नायथिंगासिनो आरो दसे, माने जोंबो मुदुफुलनि थाखाय माबा लांनो फैदोंमोन नालाय बेयाव, दा दसे ओरै सिगांथिं थाबायलांगासिनो नै बेयो। ओमफ्राय देखायगोन आं दा मादि दं फिथाइया, बरिया थाइदों आरोना। नै बेफोराव नायदो, फिथाइफोरखौ नायनि। लोगोफोर, नैबे खन्द'आ फुरा तरमुसनि बागान आरो खिन्थु बिराद मोजां जादों। ओमफ्राय दा बेयाव बिगुमाया होननाय बायदिबा फुरा माने नेचारेल आरो ओमफ्राय खुनु मेडिसिन माबा माबि इउस खालामाखै, बिराद मोजां जादों आरो। खिन्थु बिफांनि कन्डिसनफोरखौ नायनो हागोन, बिराद बरिया जादों बेफोरो, नायनो हागोन, सलिड आरो बरिया दं फिथाइफ्रा। नै सिं सिङाव दं आरो बरिया दं, ओरैजाय दं, माने सायाव नुनो नागिरा, फुरा माने सिङावहाय जोख्लोब जोख्लोब दंजोबो आरो फिथाइफ्रा। बेफोरथिं नायदो, नै थाइनै एकदम बरिया आरो ओमफ्राय बैयावफोराव दङ, बिराद गुवार, माने ओरैनो 6 बिगासो जागोन, बिराद गुवार आरो बिथिंजाय फुरा जोगोनार गोजानि। बेयाव नायदो, जोगोनार फिथाइफ्रा नै मादि थायनानै दं। ओरैजाय नाय, ओरैजाय नाय, माखासे माने अबेबा अबेबा मोनां मोनां जाजोबनानै दं, बिराद बरिया नै। ओमफ्राय सिं सिङावसो दं दायो, बोखानांगौ होमबासो नुयो। माने नै ओरैनो सायावबाथाय नुवा बुस्थुखौ, सिङावबासो नुयो, माने खोबथे खोबथे थायोना। नै बेफोराव दं, बेफोराव नै थाइनै गाहाम दं, ओरै थाइसे, ओरै थाइसे, ओमफ्राय ओरैजायबो नै बेबायदि आरो ओमफ्राय बेफोरावबो दंजोबो, बिराद बरिया दं फिथाइया, बिराद गिदिर एरियाफ्रा। गासिनो ओरैजाय फिथाइयानो दंजोबो बैफोराव। नै नाहरबाथाय नुगोन मोजांनो, माने बिलाइ खोबै खोबै दं आरो बुस्थुखौ माने गोजाननिफ्राय फकास जाया नालाय, बे हाग्रा सिङावसो थायोथ', बिलाइ सिङाव बारा नुवा आरो खिन्थु मोजां नुयो होमबा फिथाइफोरखौ बोखानानै नायबा नै बेबायदि दंजोबो, नायनो हागोन, बिराद बरिया। माने फिथाइ थाइजेनबायानो, खिन्थु खुनु मेडिसिन माने बेयाव इउस खालामाखैनो आरो फुरा नेचारेल। माने बे खन्द'खौ नायनो हागोन, नै बे खन्द'आ फुरा गिदिर आरो बैसिम दङ, माने ओरैबायदि मोजां जादों। माने नै तरमुसनि गोजा बियो। ओमफ्राय बै साइडथिंजाय गुबुनफोरनि जुखामबो दं ओरैजाय बै साइडआव। ओमफ्राय जों नायदिंगासिनो आरो दसेनि, बिराद बरिया बियो, माबानि गोजा, तरमुसनि गोजा बेफोरो, नायनो हागोन। ओरैबायदि माने बिबार बारहांबाय नै, नायनो हागोन आरो ओमफ्राय फिथाइबो दङ अबेबा अबेबा, नायदो नै फुरा बरिया, फिसा फिथाइबो थाइजेनबाय आरो नैफोरबो थाइजोबो नालाय, बे बिबार बारनाय बारनाया थाइजोबगोन आरो बेफोरो बै खन्द' एरियानो नै माखासे बैथिंजाय जिरायना दं ओरैजाय। बे खन्द'निया देरसिन, बे खन्द'निया दै सोग्रा जायगाया नै बरिं बियो, बिनिफ्राय माने ओरैजाय दै लांजोबो आरो बेजों लाइन लाइन बानायजोबदों। माने नैबे खन्द'आव नायदो, माइआ बिराद बरिया जादों। ओमफ्राय हासार होगासिनो नै माइआव ओरैजाय, ब्लार नुदों। नै माइआबो माइआ ओंखारजेनबायानो नै मालाय, जोंनियाथ' दाबो जाजेनाखैनो, नै बिथिंजाय सारगासिनो। बे खन्द'आव बरियानो माइ आबादबो मावदों, बिराद मोजां जादों। माने आपग्रेड एडभान्स दिहुनो ना बिसोरो, दारि गोलावफ्रा एडभान्स दिहुनो, बिराद मोजांबो जादों। ओमफ्राय नायनो हागोन, नै अबेबा अबेबा फिथाइ थाइस्रोबावबायसो नै, नायदो, नुवाखै? खेथि मावोब्ला बेबायदि एडभान्स मावनो हायोब्ला माने प्रफिट दं आरो गावसोर खोन्थानाय बायदिब्ला माने बिराद मोजां जादों ओंखायनो खेथिफ्रा माइनि। दा बेखिनियाव गुवार दुब्लि दं नै थिं खामानि मावग्राया। नैबे खन्द'खौबो नायदो, बे खन्द' आरो ओमफ्राय बैथिं देखायनायाथ' सिगांनि थाबाय बेयाव। ओमफ्राय नैबे खन्द'आवबो एसे बुरजायानो दं आरो ओरैजाय नै ओरैजाय, खिन्थु बिनि बिफांनि कन्डिसना ओरैबायदि मोजां दायो। ओमफ्राय दा बेसे खै मास जाखो? मास मोनसेल' जादोंनो, मास मोनसेयाव बेखिनि ग्र' आरो खिन्थु फिथाइबो थाइसिगोन बियो, बिबारबो बारबाय अबेबा अबेबा, नैलाय नै बिबारबो बारजेनबाय, फिथाइबो थाइबायानो नै बेफोरो। ओमफ्राय ओरैजाय नैलाय जोगोनार फिथाइ, बेबो बिराद बरिया जादों। माने बे खन्द'आव, नैबे खन्द' जोगोनारा माने। एडभान्स मावोब्ला बिराद मोजां दायो आरो सिजोना जोगोनारनि थाखाय बिराद मोजां मोनो आरो मास मोनसेसो सिगां माने दा नैबे खन्द'आ मास मोनसेल' बियो खिन्थु मास मोनसेयावनो ओरैबायदि मोजां जादों। खिन्थु जथ्नबो खालामनांगोन आरो ना, बिराद मोजां दै होयोना, ओमफ्राय बिसोरो जोथोन खालामो, दुब्लियावनो ओंखारबाय थायो नालाय। दा बैथिंजाय नायनो हागोन, नै बैयाव बरिं, नै बे बरिंनिफ्रायनो नैबेयाव दै लाबोयो आरो दा दै लाबोनायनि थाखायनो माने कन्डिसना बिराद मोजां। नैबे आलि आलिजों दै लांजोबो ना, नै बेबायदिनि थाखायनो माने बिराद मोजां जायो आरो बुस्थुआ। नायगासिनो दसे नायदिंखांबाय, नोंथांमोननो जा हायो देखायबाय, बेखिनियानो आरो। ओमफ्राय जायफ्रा गोसो गुदुं मावनो सोलोंबानो जाबाय आरो खेथि मावग्राफ्रा। ओमफ्राय दा थांहोलांसै, बेखिनिखौ जिखुनु आपडेट होबाय आं नोंथांमोननो ओरैजायनि। ओमफ्राय दा माखासे नेगासिनो लोगोफ्रा, थांनोसै जोंबो। मोननैसो बुस्थु लांब्रबनोसो फैदों नालाय टाउनाव। दा मोनाबायबो, मोनानायनि थाखाय माने एसां नांगौसेबां मोजां नुवासै आरो, मबाइलफ्राबो एसां आरो हेभि नङा नालाय, एसां फकास बोनो हायासै। बरिया जादों आरो खिन्थु खेथिया। खेथि होनबा बेबायदि आरो, बेबायदि मावोब्लाथाय प्रफिटबो बोखांनो हायो आरो प्रफिटबो जायो। दा बेखिनियानो लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थागोन, लोगो मोनसिगोन, बाय बाय।